राजनिथियाव गोदान गोजाम जायखिजाया राजनिथि हान्जायानो सोरबा भट गेलेयोबा बे फेक्टरानो जायो। बेवहाय खम बेसि सोरबा जागोन, बेवहाय आङो बे फेक्टर नङा उमुगा फेक्टरसो बिदि बुंनो लुबैया। बिथांमोनाबो जुदि नैबे 14 चिराङाव जुदि सोरबाया गेलेयोबा बेथ' 10 जनसोखौ बोलांगोन। गतिके जोंथ' इउपिपिएल हिसाबै लुबैनाय नङा जे 10 जना बेनाव थांथों। थ' गतिके 10 जन मोननायाबो मोनसे फेक्टर। दा गतिके बहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया। खोथाया जाबाय मा, आथिखालाव बिराद गोजोन थासारिखाय बयबो राजनिथि हान्जाया गोजोनै खामानि मावनायनि सुबिदा मोनबाय, जि सुबिदायानाखि बिपिएलनि दिनाव गैयामोन। दिनै इउपिपिएलनि दिनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार, दिनै बे 5 बोसोराव बे परिबेसखौ मोनबाय। गतिके रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजिदों। गतिके रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों, सान्ति गोजोना थाबाय थाथों, मोजां सरकारा थाबाय थाथों। ओंखायनो इउपिपिएलनि जों भट होनांगौ। थांखिया इउपिपिएलखौ एखेबारे रुट लेभेलाव गोख्रों खालामनाय। दिनैहाय 14 चिरां 14 नं चिरां दुवार्सनि बुथ कमिटिफोरनि मेम्बारफोरखौ लानानै जोङो मोनसे बुथ कमिटि मिटिं लेंदों, बुथ सन्मिलन लेंदों। बेवहाय 22,600निबो बारा जोंनि बुथ लेभेलनि वार्कारफोर मावथिफोरा बेवहाय ज' जादों। ओंथिया जाबाय मा, मोनफ्रोमबो बुथ कमिटि लेभेलाव जोंनि वार्कारफ्रा एखेबारे रेडि जाबाय फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय। रायजोफोरजों बोरै रायलायनांगौ, मा खामानि मावनांगौ, बोरै थांनांगौ, बोरै थानाङा, बे गासै बाथ्राफोरखौ जों दिनै टेकनिकेलि जों सावरायलायदों आरो बिराद मोजां जालांबाय। बयबो फुरथि आरो मोनसे बाथ्राया स्पष्ट जाबाय मा, 14 चिराङाव आरोबाव इउपिपिएलनिनो एबार देरहासार जागोन। बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि मुडफोरखौ माबायदि थासारियाव मोनो? मुल खोथाया जाबाय, रायजो राजाफ्रा गासिबो नुनानै दङ जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसि ओनसोलाव गोजोन थासारि फैदों, जौगानायनि खामानि जागासिनो दङ। दा गावजों गाव बुलाय सोलाय गैला, मिनि खुसि बयबो रायजो जानो हायो। बेखौ लुबैनानै दिनै जौगानायखौ नुनानै, सान्ति गोजोनखौ लुबैनानै आरोबाव बिथांनि दैदेननायावनो गोजोन थासारिखौ हास्थायनानै जाहाथे मोजां सरकार मोनो, बे हास्थायनाया दङ। ओंखायनो आथिखालाव रायजो राजाफोरनि गोसोआ खोब मोजां आरो जोंनि वार्कारफ्रा जेरैबायदि मोनसे खामानि लानानै मावगासिनो दङ, बेखौ नायोबा रायजोजों आरो जोंनि वार्कारफोरजों, रायजो आरो जोंनि इउपिपिएलनि मावथिफोरजों जेरैबायदि जोंहा जगाजग दङ, बेवहाय रायजो राजाफ्रा गोजोनैनो जों नुदों आरो एबार जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होगोन। बिपिएफ आरो बिपिएफ आरो बिजेपिनि अनगायै जोंहा गोदानै जोनोम जानाय एपिपि राजखान्थि हान्जा अनजालि दैमारि बायदि, दा बियो प्रब्लेमफोर जागोन नामा, फेक्टरफोर जागोन नामा? राजनिथियाव गोदान गोजाम जायखिजाया राजनिथि हान्जायानो सोरबा भट गेलेयोबा बे फेक्टरानो जायो। बेवहाय खम बेसि सोरबा जागोन, बेवहाय आङो बे फेक्टर नङा उमुगा फेक्टरसो बिदि बुंनो लुबैया। बिथांमोनाबो जुदि नैबे 14 चिराङाव जुदि सोरबाया गेलेयोबा बेथ' 10 जनसोखौ बोलांगोन। गतिके जोंथ' इउपिपिएल हिसाबै लुबैनाय नङा जे 10 जना बेनाव थांथों। थ' गतिके 10 जन मोननायाबो मोनसे फेक्टर। दा गतिके बहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया। खोथाया जाबाय मा, आथिखालाव बिराद गोजोन थासारिखाय बयबो राजनिथि हान्जाया गोजोनै खामानि मावनायनि सुबिदा मोनबाय, जि सुबिदायानाखि बिपिएलनि दिनाव गैयामोन। दिनै इउपिपिएलनि दिनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार, दिनै बे 5 बोसोराव बे परिबेसखौ मोनबाय। गतिके रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजिदों। गतिके रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों, सान्ति गोजोना थाबाय थाथों, मोजां सरकारा थाबाय थाथों। ओंखायनो इउपिपिएलनि जों भट होनांगौ।